बे समाव बयनिसिमबो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो दुलाराय ब्रह्म लाइमोन आफादनिनो 25थि बोसोरसालि जथुम्मा एबा रुफाथि फोरबो फालिथाय गिबियावनो बयनिसिमबो बे समाव साफ्रोमबो ब्रह्म धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम सिबिनाय मान होनाय आरो गाहाम हामलायथिखौ बे समाव बावहरबाय। बे समाव दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि जि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय बेखौ बिश्वनाथ जिल्लानि गफुरनि नैबे जोहोलाव दैमालु फोथारावनो बे समाव सानबेनि मेल हाबाफारिजों खुंबाय थानाय जादों। आरो बे हाबाफारियाव आं गावबो ओरैनो बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बेयाव फैनानै मोनसे धोरोमारि मोनसे आबहावा बेयाव फैनानै जोबोद गोजोनथाव। मानो होननानै बुङोब्ला जों जेसेबांखिनि बुङा मानो जे धोरोम गैयाब्ला जों सासे मानसिया गावनि जि माखासे सोलोंनांगौ बे जिउआव गोबां आद्रा जानानै थालाङो। बेखायनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जिहेतु जोङो बर' माहारिखौ फैबाय थानाय खम समनि गेजेराव गेरेमसा बर' माहारि दाफुंनांगौनि थाखाय जि मोनसे खामानि मावबाय थानाय जादों बे बिथिङाव साफ्रोमबो लाइमोनफोरखौ बे समाव खावलायहरनो नागिरदों जे फरायनायजों लोगोसे जे धोरोमखौ जों लाफाबाय थायो आरो धोरोमनि आसार बिसार गासिबो जों नलेज थायोब्लासो सासे सुबुङा फैबाय थानाय समाव सासे आबुं सुबुं जानो हायो। बेखायनो बे समाव साफ्रोमबो लाइमोनफोरखौ बे समाव खावलायहरदों जे धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै जे गावनि आखुथायखौ उन्दै समावनो खोब मोजां साबना हामना खालामनानै लानांगोन आरो बेनो फैबाय थानाय गावनि जिउनि जि मोनसे जिउ जोबजासिम जि मोनसे हान्थि एबा दावबायनाय बेयाव जों जाफुंसार जाहैनो हागोन। दा बे समाव आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौसो खावलायगोन जिहेथु लाइमोनफोरनि सायावनो समाजा हारिया इयुनाव सोनारनानै थायो। दा बेबायदिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु थांनाय 40 बोसोरनिफ्रायनो बर' माहारिनि गेजेराव गेरेमसा बर' माहारि दाफुंनांगौ थाखाय जिहेतु खामानि मावबाय थादों। दा बे बिथिङाव बेखायनो साफ्रोमबो ब्रह्म धोरोमनि लाइमोनफोरखौल' आं खावलायनो नागिराखै, साफ्रोमबो बर' हारिनि 66 बा 70 जौखोन्दो लाइमोनफोरखौ नैबे जे फैबाय थानाय समाव जाहाथे जोङो धोरोमनि आसारखान्थि धोरोमनि नेम निथिजों लानानै जोङो गेरेमसा बर' माहारि दानायाव जों बाहागो लागोन आरो बयबो जेन गुरुनि बोसोन बायदि थांनानै थानो थाखाय आरो फैबाय थानाय गोलाव समसिम जे बर' माहारिखौ फैबाय थानाय समाव मोजाङै जोथोन लानांगौनि थाखाय आरो हारिया फैबाय थानाय बुहुमा जोरजासिम जे आयुआ लांबाय थानांगौनि थाखाय बा बेजों लोगोसेनो फैबाय थानाय गोलाव समसिम बर' हारिया थांनानै थानांगौनि थाखाय जे लाइमोनफ्रा आसारनि खान्थि आरो आसारनि गेजेरजों बा धोरोमनि नेमखान्थिनि गेजेरजों जे बर' हारि सिबिनायखौ जों